खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव आरो बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। थांनाय 25 जुनाव क'क्राझाराव रां लुट खालामनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव आमिर हुसेन मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। रबिबारनि मोनायाव क'क्राझारनि सालाखाथिनि साहा बागानाव 25 जुनखालि क'क्राझाराव LICनि रां लुथिनायाव लोब्बा थानाय आमिर हुसेन मुंनि सासे डाकातिया आगसि आथिंआव गुलि गावजानानै जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। आमिर हुसेननि न'आ चिरां जिल्लानि बिजनीनि 3 नं भान्दाराव दङ। बिथांखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ। हादरनि गेजेराव दायनिगिरिफोरनि थाखाय मोनथाम गोदान आयेना मैया 1 जुलाइनिफ्राय जागायबाय। भारतआव मोनथाम गोदान आयेनफोरा गोहोम गोग्लैदों। मोनथाम आयेनफोरा जाबाय भारतारि आयेन खान्थि BNS, भारतारि नोगोरारि रैखाथि आयेन BNSS आरो भारतारि फोरमान आयेन BSA। गासैबो मोनथाम आयेनफोरखौ दिसेम्बर 2023 मायथाइयाव संसदजों बारहोनाय जादोंमोन। बे मोनथाम आयेना 1860 मायथाइनि भारतारि साजा आयेन IPC, 1973 मायथाइनि दायनिगिरि खान्थि आयेन CRPC आरो भारतारि साखि आयेन 1872 खौ सोलायगोन। फै जों मोनथाम गोदान आयेन BNS, BNSS आरो BSA आव मा गोदान आयेन सोफादेरनाय जादों बेखौ मिथिनानै लानि। गिबियाव दङ। जुदि सोरबा सुबुङा नंखाय बाथ्राजों जुलिनि खोथा बुंफ्लानानै आइजोजों देहायारि सोमोन्दो लाखियोब्ला 10 बोसोर जोबथेसालि साजा मोननांगोन आरो गोबां जुरिमानाबो होनांगोन। हारियारि दाङाबाजिनि गेजेरजों सोरखौबा बुथारोब्ला एबा जिउ फोजोबोब्ला थोंजोङै दायनिगिरिया मोननांगोन गोख्रों साजा। जुदि सोरबा सुबुंनि मुवा बेसाद एबा धोन सम्फथिखौ खावोब्ला दायनिगिरिया मोननांगोन 3 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो गोबां जुरिमाना। समाज बिजोङाव नुनाय बायदियैब्ला बे मोनथाम आयेननि बुंफोरनायखौ मोजाङै मिथिहोनो थाखाय जोंनि आसामनि गोबां जिल्लाफोरावनो पुलिस बिफाना जायगा जायगा सांग्रांथि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ। क'क्राझारनि गोगोमसार गयारी आरो मनबिर बसुमतारिया भारतनि U20 फुटबल हानजायाव सिलेक्शन जाबाय। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव रादाब। बर' हारिनि सानै फिसा गेलेगिरिया SAFF U20 चेम्पियनशिपआव गेलेनो साखाफारा जाबाय। क'क्राझारनि गोगोमसार गयारी आरो मनबिर बसुमतारिया भारतनि U20 फुटबल हानजायाव सिलेक्शन जाबाय। रिपर्टनि बायदियैब्ला SAFF U20 चेम्पियनशिप गेमआ आगस्त दानाव 16 आगस्तनिफ्राय 18 आगस्तसिम जागोन। नेक्स्ट आपडेटआव दङ। IMDआ 5 जुलाइसिम आसामाव गोबां अखा हानायनि एलार्ट फोसावदों। भारतनि बोथोर बिगियान बिफाना आसामनि गोबां जिल्लाफोराव रेड एलार्ट फोसावदों, जाय 4 जुलाइसिम जोबोद रोजा अखा हानायनि इसारा होदों। ओनसोलारि बोथोर बिगियान मिरु गुवाहाटीनि बायदिब्ला गवालपारा, बङाइगाव, कार्बि आंलं, तिनिसुकिया आरो डिमा हासावजों लोगोसे गोबां जिल्लायाव जोबोद गोबां अखा हानो हागौ। फारसेथिं नलबारी आरो कार्बि आंलंखौ 4 जुलाइनि थाखाय रेड एलार्ट फोसावनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला दिनै 2 जुलाइयाव गवालपारा, बङाइगाव, सोनाब कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लाफोराव गेजेर थाखोनि अखा हानायनि आसा दङ। जरहाट, तिनिसुकिया, काछार, हाइलाकान्दि आरो करिमगन्ज जिल्ला, बरपेटा, नलबारी, कार्बि आंलं, माजुलि, शिबसागर, चराइदेव, डिब्रुगड़आव सारअन्थाइ गावनाय आरो आलादा आलादा रोजा अखा हानो हागौ। नेक्स्ट आपडेटआव दङ। आसामनि दैबानानि थासारिया गिख्रंथावसिन जाबाय। थैनायनि अनजिमाया 34 सिम सौहैबाय। रौनिया हानजाया जायखिजाया खैफोदनि थाखाय थागथियारि जाना दं। नसुंआरि अरुणाचल प्रदेशआव गोबां अखा हानायनि जाहोनाव आसामाव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदोंमोन दि ब्रह्मपुत्र दैमा आरो बेनि दालाय दैसाफोरा खैफोदनि थाखोनि गोजौआव बोहैगासिनो दङ।
भारतारि बोथोर बिगियान बिफान (IMD) आ फैगौ साननैनिफ्राय सानथामसिम गोबां अखा हानायनि सांग्रांथि रादाब फोसावदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ थासारिजों मोगा-मोगि जानो थाखाय हेफाजाब होनो खोथा होदों। ब्रह्मपुत्र आरो बराक हायेनजों लोगोसे मोन 14 जिल्लाफोरनि 2.7 लाखसो सुबुंफोरा दैबानाजों गोहोम गोग्लैदों। नेशनेल डिजेस्टार रेसपन्स फर्स (NDRF) आरो रौनिया हान्जाया जायखिजाया खैफोदनि थाखाय थाग-थियारि जाना दं। नेक्स्ट आपडेटआव दङ शतिया इटाखला पुलिसआ होबथाजानाय मुवाफोरजों लोगोसे सानै सिखाव फालांगिखौ खादों। पुलिसआ मैया साटियानि इटाखलायाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै सिखाव फालांगिखौ हमदों। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरा जाबाय 19 बोसोर बैसोनि मिराजुल इस्लाम आरो 18 बोसोर बैसोनि रफिकुल इस्लाम। मिथिनो मोननाय बायदिब्ला क्राइम इनभेस्टिगेशन ब्रान्चनि लेङाइ पुलिस सामलायगिरि अमित कुमार हजाइनि दैदेननायाव इटाखला आरो शतिया पुलिसनि मोनसे हानजाया जर'खा सुलुंनि बेसादखौ होसोनानै मोनसे अपारेसन खालामदोंमोन। बे अपारेसनाव दिख्राया साहा बागाननि कारखानानि साखाथियाव गंसे बाइकआव मोनथाम साबोननि केसआव बुंफबनाय 34 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हादोंमोन आरो सानै जगायग्राखौ खादोंमोन। लोगोसे गंसे बाइकबो जब्द खालामनो हानाय जादों। दायो सोंनाय-फिननाया सोलिगासिनो दङ। नेक्स्ट आपडेटआव दङ 2 नं सिलचर मेघालयनि लुमसुङाव हा गिसिखानायनि जाहोनाव शिलं-गुवाहाटी हायुंआरि राजालामाया बन्द। नसुंसेनि रायजो मेघालयआव मोनसे गिदिर हा खुरखानाय जादों। थांनाय साननैनिफ्राय रोजा अखा हानायनि जाहोनाव सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि लुमसुङाव गोबां जायगाफोरावबो हा गिसिखानाय जादों। हाजोनिफ्राय बोहैबोनाय हा आरो दैया 2 नं सिलचर शिलं-गुवाहाटी हायुंआरि राजालामानि गोबां मिटार गोजान खुरखालांदों। हा गिसिखानायनि जाहोनाव बराक हायेनजों लोगोसे नसुंसेनि रायजो मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुराजों लोगोसे हादोरनि गुबुन बाहागोफोराव हान्था-मेलानि राहाया बन्द जाबाय होनना खौरां मोन्नाय जादों। बे समावनो जिल्ला खुंथाय आरो लुनाय एजेन्सिआ लामाफोरखौ लांदां खालामनो खामानि मावगासिनो दं होनना मिथिनाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मार्कशीट केलेंकारियाव सा 10 हमजादों। मुलुगसोलोंसालिनि मावख'गिरिफोरा फरायसाफोरनि अनजिमाजों सोमोन्दो लाखिनायनि गोब्राब अजदनि उनाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मार्कशीट केलेंकारिजों सोमोन्दो थानाय दासिम साथाम सरखारि मावख'गिरिफोरजों लोगोसे सा 10 सुबुंफोरखौ खानाय जादों। बे केलेंकारिया बरपेटानि गणेश लाल चौधुरी फरायसालिमा (GLC) निफ्राय सासे फरायसा अजिजुल हकनि नंखाय केसनि उनाव सोराङाव फैदोंमोन, जाय उनाव मुलुगसोलोंसालिनि ग्रेडिं खान्थिनि सिङाव गाज्रि आखु आरो थगायसुला हाबाफोरनि मोनसे फारिखौ दिन्थिदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय माखासे मावख'गिरिफोरा टेम्पारिं मार्क्सनि बदलै घुस लानाय आरो गासै ग्रेडखौ बांहोनायनि थाखाय बिबान गोनांमोन। मुलुगसोलोंसालिनि कम्पिउटाराइज्ड मार्कशीट खान्थिखौ सामलायनायनि थाखाय बिबान गोनां सुबुंफोरा फरायसाफोरनि अनजिमाखौ बांहोनो थाखाय घुस लानाय नुनो मोनदोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय मोन 6 केसफोरा दासिम नुजाथिदों आरो केलेंकारिनि गुबै दायनिगिरिखौ खानाय जाबाय। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बेखौबो बुंदोंमोन दि आसाम पुलिस आरो CID मोन्नैबो घुस लानाय मावख'गिरिफोरनि गासै नेटवार्कखौ नायबिजिरनो आरो बेखेवनो थाखाय जयै खामानि मावगासिनो दङ। दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबायदिनो गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइकबो खालामनानै होदो।